जों दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मेम'रेन्डाम होनाय जाबाय गभर्नर आरो आसामनि चिफ मिनिस्टार माननीय गोनां हेमन्त बिश्व शर्मानो होनो थाखाय दा क'क्राझार डिस्ट्रिक्टआ रिसिभ खालामबाय आरो बिथांनि थ्रुयैनो जोंनि जानाखि मेम'रेन्डाम बेखौ हरनाय जासिगोन। दा जोंनि मेम'रेन्डाम होनायनि आसल उद्देश्यआ बेनो जे रायजोफ्रा बयबो मिथिखाबाय बावैसो सिगांनिफ्रायनो BTC आव 4 कोटी थाखानि इडुकेसन डिपार्टमेन्टआव लेखा साप्लाइ खालामनायनि जानाखि रां जाख्ल'नाय बिनि सायाव गोबां भाइरेल जाबाय। बेखौ आसामनि टिभिफ्राव भाइरेल जाबाय आरो पेपारफ्रावबो भाइरेल जानाय जाबाय। दा गथिखे बियो दासान्दि हुलुस्थुल मोनसे दुंहाव बारहावानि गेजेरजों बयबो रायजो राजानि गेजेराव बे गुवारैनो गोसारनाय जाबाय। दा बाथ्राया बेनो जे 4 कोटी थाखानि जानाखि लेखा साप्लाइनि जानाखि अर्डार होदों BTCनि इडुकेसननि डाइरेक्टर बिफाना। दा बे डाइरेक्टरा खुनु टेन्डार बेयाव नटिस कल खालामाखै आरो लोगोसे कटेसनबो बेयाव कल खालामाखै। डाइरेक्ट दिल्लीनि प्रशान्त जैन, राहुल जैन, मोहित कुमार जैन, गौरव जैन दा बिसोरनो अर्डारखौ होदों आरो बेनि जानाखि बुक्स जानाखि पाब्लिसारफोर बे जाहैबाय इन्डिका पाब्लिसार एन्ड डिस्ट्रिबिउटर प्राइभेट लिमिटेड, ओमफ्राय ऋषभ बुक्स, आदि बुक्स, मेट्र' बुक्स प्राइभेट लिमिटेड आरो श्री पाब्लिसार्स। दा बेनो माने जायनाखि पाब्लिसारफोर बिसोरनिफ्राय लेखा लाबोनानै साप्लाइ खालामगोन BTCनि गासै 33टा कलेजफोरनो। दा बे जा पाब्लिसारफोर दं दिल्लीयाव लेखा पाब्लिसार बिसोर गासिबो ब्लेक लिस्टआव थाखाजोबनाय। बिसोरो गाज्रि लेखा साप्लाइ खालामनाय, बेनि थाखाय बिसोरनो साप्लाइ खालामनायनि जायनाखि अर्डार बेखौ ब्लेक लिस्ट खालामनानै बन्द' खालामनानै दोनखादों। खिन्थु BTCआ बोरैहाय बे मानसिफोरनो बे माने बुक माने पाब्लिसारफोरनो बोरै साप्लाइ खालामनायनि अर्डार होखो बे गोबां माने साननो गोनां बाथ्रा जाबाय। दा इडुकेसन डिपार्टमेन्टआ BTCनि चिफ प्रमद बर'नि आरो BTCनि चिफ प्रमद बर'नि नलेजनि बाहेरायै खुनु माने अर्डार BTCनि डाइरेक्टरा इडुकेसन डाइरेक्टरा होनो हाया। दा गथिखे जानाखि अर्डार होदों बे प्रमद बर'नि नलेजनि गेजेरजों होनाय जादों जों बेखौ सानो। आरो जानाखि अर्डार होदों बे अर्डारखौ चेलेन्ज खालामनानै बेयाव स्केन्डेल जादों होननानै थाखा जाख्ल'दों होननानै माने दिल्लीनि बिजय कुमार गौर बियो ग्रीन पार्कनि बियो लेलेन्ड एस'सिएसन एडभकेट सलिसिटर रणधीरलाल शर्मा बिनि गेजेरजों नटिसखौ हरदों। दा बे नटिसआ अलरेडि जेरावबो थांजोब्बाय आरो बे नटिसखौ माने 1 नम्बरावनो भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेनो होदों, ओमफ्राय डाइरेक्टर इडुकेसन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो हरदों, ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो हरदों, ओमफ्राय श्री अमरज्योति बर्मन ACS सेक्रेटारि बड'लेण्ड माने टेरिटरियेल काउन्सिल इडुकेसन डिपार्टमेन्ट बेनो हरदों, ओमफ्राय गासै 33टा कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनो बे नटिसखौ हरदों। दा बेयाव रोखा रोखा बुंदों जे बे लेखाखौ जायनाखि साप्लाइ खालामनो अर्डार होदों बे लेखा साप्लाइ खालामनो अर्डार होनायाव 500 थाखानि जायनाखि लेखा प्राइसआ बे लेखानि प्राइसखौ 500 थाखानि जायगायाव 15,000 थाखा माने देखायनानै साप्लाइखौ अर्डार होदों। आसरित बाथ्रा, सोमोनांथाव बाथ्रा। प्रमद बर'आ आसलथे जानाखि बे 4 कोटी थाखानि लेखा साप्लाइ खालामनानै जानाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो दिनै बे कमिटि जादों। बे कमिटियाव दङ श्री शब्दराम राभा, स्टेन्डिं काउन्सिल अफ BTC एट गुवाहाटी हाइकर्ट। बे गुवाहाटी हाइकर्टआव माने एडभकेट खालामग्रा गावसिनि एडभकेटखा बियो। दा बे मा थर्न खालामनो बे BTCनि गेजेरजों गावसिनि उकिलखा बियो। ओमफ्राय बेजों लोगोसे होदों श्री धीराज सुद ACS सेक्रेटारि बियो BTCनि, ओमफ्राय श्री बिधान दास सिनियर ल' अफिसार BTC
गावसिनि बिटिसिनि जोब बे गासिबो ओमफ्राय दा रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार बे रेजिस्ट्रारा माबा खालामदो बे बिटिसिनि आन्दाराव थानाय बियो आरो लोगोसे सरोज कुमार दरा बे एफए बिटिसिनि एफए बे गासिबो बिटिसिनि आन्दाराव थानाय दा गथे बिसोरनि दारै जे माबा मोनसे इनकुवारि माबा मोजां रिजाल्ट फैगोन जों साना बिसोर बे माने जायनाखि थाखा जाख्ल'नाय बेखौ दोनखोमानो थाखायसो बिसोर दायथ' लागोन दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेखौ थोनगोन बिसोर इनकुवारि खालामगोन प्रमद बर'आ जेखौ थोनगोन बेखौ इनकुवारि खालामगोन दा गथे बेयाव खुनु आसल सैथो बाथ्रा बे ओंखारनाय नङा बेखायनो बेखौ माने केन्सेल खालामनानै बे कमिटिखौ केन्सेल खालामनानै सिबिआइनि हगारनांगौ आरो प्रमद बर'आ जुदि साहस दंब्ला बे जे बे बिराद बुंबाय दे जिर' टलारेन्स खुनु दिन माने करापसनखौ जों लाइ होआ होनबाय थायो जे जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंग्रा प्रमद बर'आ साहस दंब्ला दिनै सिबिआइ इनकुवारि होनांगौ बे माने गावनो लिरनांगौ सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै बे लिरथों दा बियो मिथिगौ गासिबो बियो माने बिनि नलेजावनो जाजोबदों होननानै जों सानो मानोना इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिनि माबायावनो आन्दारावनो दङ बेयो नायो इडुकेसन डिपार्टमेन्टखौ दा गथे बे मिथिया होनना बुंनो खुनु हाया आरोखि ओमफ्राय बेयो मोनसे दाखालि मोनसे अर्डार होदों बियो जेब्लानाखि बिराद माने दावराव दावसि जाबाय बिराद हुलुसुल मोनसे परिबेस फैबाय बे समाव बियो बे घटनाखौ दोनखोमानो थाखाय बियो अमरज्योति बर्मन जाय अमरज्योति बर्मन सेक्रेटारि बिटिसिनि जाय माने थाखा जादों बेसेबां बुरजा थाखा 1,05 लाख थाखा लादों बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाव लादों बे मानसिखौसो इनकुवारि खालामनो दायथ' दंमोन दा जेब्ला बयबो दावराव खालामो मिडियाफ्रा दावराव खालामो जों बयबो दावराव खालामो अब्ला बियो बेखौ बाद होनानै दा गोदानै माने मोनसे कमिटि दाना होबाय दा बिटिसिनिनो सोरबा जइन्ट सेक्रेटारिखौ होदों सोरबा डेपुटि सेक्रेटारि बिसोरखौ होदों दा गथिखे प्रमद बर'आ गासिबो घटनाखौ मिथिगौ बे मिथियै बाथ्रा नङा उइदाउट बिनि नलेज नों सासे इडुकेसन डिपार्टमेन्टआ बोरैहाय एफा गिदिर अर्डारखौ बोरै होनो हायो नों बेबो टेन्डार गैया टेन्डार कल खालामाखै आरो बे माने कटेसनबो बियाखै दा बोरै बे दिल्लीनि बे बोरै मिथिया असिया आसुं आबुं खुनु सोमोन्दो गैयै मानसिफोरनो बोरैहाय अर्डार होनो हायो बे जिनिसा डाउटफुल बियो माने डाइरेक्टरा गाव हारसिं होआखै बे प्रमद बर'आ जथेस्थ' बेयाव माने जुरित दं आरो बिनि माने नलेजनि बाहेरा अर्डारखौ होनो हाया होननानै जोङो सानो बयबो सानो रां जाख्ल'नाय 4 कौटि रां जाख्ल'नाय बेखौ जुदि नोङो माबा नांगौब्ला माने फहराव लाबोनांगौब्ला बेनि थाखाय सिबिआइ इनकुवारि जानांगोन आरो सिबिआइ इनकुवारि जायासाब्ला बेयाव माने बे आसल माने दायनिगिरिखौ हमनो हानाय नङा जों बेखौ बुंनानै दिनै मेम'रान्डाम होनाय जाबाय आरो हमनो हानाय खार'ना जाहैबाय जे बिटिसिनि सिबानो जितु इडुकेसन डिपार्टमेन्टनो बे माने बिबानगिरि इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बेनो नायो ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाबो जितु बे थाखा जानायाव दङ लिस्टआव दङ दा गथे बे सानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिसिनि सिएम बे सानैना माबा मोनसे जुदि बे इनकुवारि खालामनो नागिरदोंब्ला बिसोर दायथ' लादोंब्ला बे इनकुवारि खालामनाय दायथ'आ खुनु साक्सेस जाया बे फिथाइ थायनाय नङा बे जास्ट दोनखोमानाय थगायलायनायल' बे जागोन बेखायनो जों बेखौ बिसोरनि जायनाखि इनकुवारि खालामनायनि जायनाखि माबा खालामदों दायथ' होदों दा बे दायथ'खौ केन्सेल खालामनानै सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै जों दाबि खालामदों मानोना बेयाव रोखा लिरनाय दं नैबे जायनाखि नटिस बे नटिसआव रोखा लिरदों 2 एप्रिल 2025 बेयाव 12:41 माने PM बेलासियाव अमरज्योति बर्मना सेक्रेटारि बिटिसि बियो 40 लाख थाखा बे मेजिस्ट्रेट कल'नियाव रिसिभ खालामदों दा बे थाखाखौ होदों राहुल जैनआ होदों अमरज्योति बर्मननो राहुल जैनआ होदों 40 लाख 2 एप्रिल खालि आरो बिदिनो 1 एप्रिल खालि आरोबाव बे राहुल जैनआनो अमरज्योति बर्मननो आरोबाव 60 लाख थाखा बावदों दा 1 कौटि जायो ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव 5 लाखखौ माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि नामाव बे रिसिभ खालामदों 5 लाख दा गथे 1 कौटि 5 लाख थाखाखौ बे लादों दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेराव जरित दङ दा बिसोर बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव जानाय कमिटि इनकुवारि कमिटि गठन खालामनायनि दायथ' होदों बे माने जाफुङा बेखायनो बे इनकुवारि कमिटिखौ माने केन्सेल खालामफिननानै माने माबानो होनांगौ सिबिआइ होनांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामदों दा गोबां थाखा लानाय बाथ्रा दं बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बेबो फैसा लादों बे 6 लाख
बे राहुल जेननिफ्राय लादों बेबो नैबे रेकर्डआव रोखा रोखा दङ ओमफ्राय बिदिनो खगेन कलिता बेयो जाहैबाय माबानि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बे लाइब्रेरियान बे लाइब्रेरियानाबो 2 फेब्रुवारि 2025आव बे लादों गासै बेबो गासै एक लाख बेबो लादों दा बे हिसाबै दा बेफोर गासिखौबो नोङो दिनै तदन्त खालामनांगौ दङ बे तदन्त खालामनो थाखाय जोङो मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे तदन्त बे जानांगौ आरो बे तदन्त खालामाब्ला बे जायनाखि थाखा जानाय बेखौ हमनो हानाय नङा दा खोब दुखुनांथाव बाथ्रा दिनै गथ' लेखा फरायनो फैनाय उन्दैफोरनो जों मोजां गियान होनो नागारै मोजां लेखा साप्लाय खालामनो नागारै दिनै बे थाखानि जुदि माने स्केन्डेल खालामनानै लेखा साप्लाय खालामब्ला जोंनि उन्दैफ्रा जोंनि फरायसाफ्रा बोरै गियान मोनबावनो मोजां शिक्षा बोरै मोनबावनो बे दिनै साननो गोनां बाथ्रा जाबाय आरो लोगोसे दिनै बिटिसिआव जाय जिनिसा जाया बे जिनिसा जागासिनो दङ बे दिनै खोब साननो गोनां जाबाय जोङो परिबर्तन सरकार होननानै प्रमद बर'नि दिनाव जों दिनै थाखानि जानायनि अभाब गैयि जों नुगासिनो दं दा दिनै नुगासिनो दं रायजो राजाफ्रा बे थाखा लानानै थाखा सायाव उन्दुलायनाय बे प्रमद बर'नि समावसो जों दिनै नुनो मोनबाय आरोखि दा गथिखे बेफोरखौ जों दिनै रायजोफ्रा नोजोर होनांगौ आरो नैबे जायनाखि 4 कोटि थाखानि जायनाखि स्केन्डेल जाबाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव थाखा जानायनि बेखौ मोजाङै तदन्त खालामनानै दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ होननानै जों दिनै दाबि खालामो।